हेलो गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय। ओमफ्राय दायोहाय आङो फोथारावसो दंफैयो आरोना लोगोफोर जि लामफैदों न'आवहाय सान्दुं नाङा नालाय ओमफ्राय फोथारावनो जि लामफैदों आंबो नै फोथाराव जि लामफैदों फोथारावनो इन्ट्र'खौ लाखाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम दिनैबो नायलांदो आरोना। थ' बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि ब्लग भिडिअखौहाय स्टार्ट खालामलांसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। वाव जि मोजां बारदों डिसेम्बर फ्लावारा बाजारनिफ्राय लाबोनाय आरोना। आं गोमोसो नागिरदोंमोन, गोमो मोनासै, गुफुरखौनो लाबोबाय। गुफुरबाबो जा समायना गाननि बिबारा फिसा फिसा जादों आरो नायो गेदेर नङाफ्रा। ओमफ्राय नैबे आरो एसे माबा गोजाहां अरेन्जहां जारौ अरेन्जबो नंद्राया बेबो बाजारनि सिंगेल आरोना, थेवबो जा समायनाखा। दासिम खालामदों गोमोसो नागिरदोंमोन, गोमो मोनासै, गोजाथारथ' गैया। New garden. Halo. Iya. नै लोगोफोर फोथारावहाय मैगं खाफैबाय आङो, मा होनगोन बेखौ, बेसर मैगं खादो। नै जिं जिङाव बेसर आरोना, ओमफ्राय बेयोहाय बिन मैगं गायदों, ओमफ्राय साइडआव ओरैनो बेसर लाइनसे होदो। ओमफ्राय आं बेखौनो दायोहाय गोरलै थमखा आराम जादों आरोना। ओमफ्राय बेखौनो आङो एवना जानो फोथारावहाय लांफैदों। दायो आराम जादों आरोना। ओमफ्राय दिनैसो जोंहा फार्स्ट फुदो, बेनिफ्राय दिनै एवना जानोसै आरोना। फार्स्ट गोरलै आराम जादों, ताजा। नै मैगं सायनोसै, बेसर मैगंखौ खावसे सायखाबाय, ओमफ्राय नै धोन्दियाबो दङ, धोन्दियाबो बासिगोन आरोना। ओमफ्राय नै ताजा जानो जि आराम जादों आरोना, एवना जानो दायोहाय। नै एवनोसै बासिनानै। स' लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासिम आंनि भिडिअखौहाय। खामदैयाव होमबासो होगोन आं थाथायखौ। इथिसो नुयो, इयाव नङा, नैथिसो नुयो जाम्बा, इथिसो नुयो, इयाव ज'। ओइलाय नुबायना टाटा बोरै मिथिजा तुला नुनानै टाटा नै थाथाय नै ओइ बाबुआ जानो नागिरदों थाथायखौ। नै थाथाय थिंगा जागोन नोङो, सानदो जागोन ना। मावथि गथ' मैगं एवनोसै।
vitamin. Anu yang nak jangan road nak juga. Nay manbai logofer मैगंआ एवनानै एसेल' जाबाय आरोना गोरलै गोरलै नालाय दा बाजाराव थांनो नागिरदों आरोना बाजाराव मैगं लायनो थांनो नागिरदों फिलफिलिजों जानथार नालाय लामायाबो लोगोफोर जाखांना बेलासियाव ओमफ्राय दसे बाजाराव फैबाय आरोना बाजार खालामनो फिलफिलिजों गोसाबो खारलाना गोसाबो जाला नाहाला गारियाबो माबाखासोना गारिया बिराद आवाज जाखायो बाबु फैयोफ्राय गारिया बोराय जाबाय फिलफिलिजों बाजार खालामना सोनाबारियाव जों मोनैगा गारियाव थांस्लायस्लाय थाबायना थांनो लांनो नेट जादों